दिनैहाय मोनसे जोबोद मोजां प्रग्राम आंनि हा आंनि हादर बेखौ लानानै दिनै सारा भारतनि सिङावहाय बेबादि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैहाय जोंनि 14 नं चिरां दुवार समस्टिनि सिङावबो आस्राबारि रुनिखाटा खुंग्रिं थाइखाजुरा सान्तिपुर देवस्रि आरो दागगारि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जोंनि गेजेराव मोनसे जांख्रिखांनाय मोनसे फैदों जे जोङो दिनै बुंनांगोन जे जोङो हादोरनि थाखाय जोङो गिबि खामानि मावनांगोन आरो हादोरनि गेजेरजोंनो जोङो बे ओनसोलखौ लुखांनाय बे थांखिखौ लानानै जों दिनै खामानि मावनांगोन। दा जेरैबायदि जों दिनैहाय नुनो मोनदों दिनै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि जे थांखि आरो नोजोर भारतखौ बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो गोहोगोरा हादर दानायनि थांखि आरो बे नोजोरजोंनो दिनै गोबां माखासे हाबाफारि लानानै दिनै जोंनि हादोरनि गेजेराव बेबायदि जावरिखांनायखौ जोङो नुनो मोनदों। आसा खालामो नैबेबो मोनसे गिदिर मोनसे जावरिखांनाय होननानै जों सानो आरो जोङो फैबाय थानाय समाव हादोरनि थाखाय जोङो जिउ बावनानै जोङो खामानि मावलांनो थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानांगोन। हादरनि रैखाथिनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन। हादर लुखांनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानायनि थाखाय निश्चय जोङो बे हादराव थानाय जोंनि गुबुन गुबुन हारि माहारि बिथांमोनखौ लाजोबनानै जोङो देशखौ लुखांनायनि थाखाय जों निश्चय खामानि मावनांगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे बुहुमाव गोहोगोरा हादोर दानायनि थांखिजों जोङो बयबो आवगायबोनांगोन। आं बेखौ गुरैयै खावलायगोन। आङो बे हाबाफारिखौ लानानै जोंहा जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनि जे नोजोर थांखि बे थांखिनि गेजेरजों बे हाबाफारिया दिनै जाफुंगासिनो दङ। आं बिथांनो हाजार हाजार कौटि कौटि आं बिथांनो साबायखर जासिबाय। बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरबाय। आं जेनेबा रुनिखाटा सानजारां CLFनि प्रेसिडेन्ट ओमफ्राय जोंनियावथ' ओरैहाय माने कि जोंनियावहाय 36टा भिअ दङ जेनेबा 8टा VCDC जोंहाय जोंहा मोनसे CLF दङ। बे CLFआवहाय जोङो गासैहाय 5,900 जन सोद्रोमा दङ। बिनिफ्राय माने कि बिनि गेजेरावहाय माने गावगाबागाव VCDCआवथ' गावगाबागावआनो कालेक्ट खालामदोंआनो हाखौ सोरबा मैया जमा खालामबाय बा खायसेया दिनै जमा खालामबाय। जायहा माने दिनैहाय ग्राम सभा दङ बिसोरो माने दिनैहाय हाखौ जमा खालामबाय। जोङो माने जोंनि बाहाय मोनब्रै भिअ दङ बे रुनिखाटायावहाय। बे रुनिखाटा मोनब्रै भिअआवहाय जोङो दा माने बयनिफ्रायबो माने एसे एसे हाखौहाय जमा खालामनानैहाय जोंनि CLFआव जमा खालामदोंमोन। दा बेखौनो माने जोङो VCDCआव होफैनाय जाबाय आरो। थ' बिराद मोजां मोनदोंना बेहाय बिदि जमा खालामनो मोननानै जेनेबा जोंखौ जेरै थिनदों बेबायदि जों माने कालेक्ट खालामनो हादों। जाखिनि एसे कालेक्सन खालामनो हादों बेखौनो जों दा बाहाय होफैनाय जाबाय। थ' बहुत धन्यबाद हा बेसेनोसै। नरेन्द्र मदिनिसिम मा बुंनो सानो? ओरैनोथ' साराथ' जोंखौ बहुत खामानि होदों जेनेबा बिनि थाखायथ' बिराद मोजां। जों हिनजावफोरनि थाखाय जेनेबा सारा बहुत खामानि मावबाय बहुत जेनेबा माबा होबाय आसनि होबाय। थ' जों नरेन्द्र मदि सारखौहाय माने जोंनि तरफनिफ्राय बहुत धन्यबाद आरो जोंनि महिलाफोरनिफ्राय आरो बिखेकके जेनेबा जोंनि जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि तरफनिफ्रायनो आरोखि बहुत धन्यबाद नरेन्द्र मदि सारखौ। गुबुन जायगायाव जागासिनो सार एक्चुअलि मा बुस्थु बियो जाहैबाय जोंनि हादोरनि जेनाखि हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनानै जेनाखि हादोरनि जोंनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारनि जेनाखि नाजानाय बिनि नाजानायनि मोनसे जागरणनि गेजेरजों दिल्लीयाव मोनसे अमृत भाटिका होननाय मोनसे लुफुंगोन आरो बेवहाय जोंनि गामिनिफ्राय जेनाखि दा बुथुमनाय हा बे हाजों ज' खालामनानै जोंनि हादोरनि थाखाय नांलांनाय बिरफोरखौ मान बावनानै मोनसे गोसोखांथि लुगोन आरो बियो जोंनि गेजेराव जेनाखि हादोरनि थाखाय मोजां मोननाय जोंनि जेनाखि रायजोफोरनि गेजेराव जोंनि सिटिजेननि गेजेराव हादोरनि फारसे मोजां मोननाय बिनि थाखाय एवारनेस लाबोगोन आरो नैबे जेनाखि मेरि माटी आंनि हा आंनि हादर बेनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो रायजो राजाया जेनाखि हादोरनि थाखाय जिउ बावलांनाय बिथांमोनखौ जेनाखि खुलुमनाय जेनाखि मोनसे अनफावनाय बिनि थाखाय जोंबो साफा बाहागो लागिरि जानो थाखाय जेनाखि मोनसे सुजुग सुबिदा बेखौ जोंनि नरेन्द्र मदि जेनाखि जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि बिथाङा जोंनो होदों। बेखौथ' सारा इण्डियायावनो जागोन दा जोंना जागासिनो दङ। बियो फैबाय थानाय समसिम सोलिबाय थागोन आरो बियो गासैबो जमा जानायनि उनाव बेखौ लुफुंनाय जागोन। जेनाखि जोंनि गोसोआव साफ्रोमबोनि गोसोआव हाबनांगौखि जेखि मावा मानो जोंनि हादोरा सेथियावनो नेसन फार्स्ट
जोङो बेखौ साननानै जोङो मावनांगोन आरो बिनि गेजेरजों जिहेतु दिनैनि जेनाखि हा कालेक्सन खालामनानै लाबोनाय गुबुन गुबुन जाति धर्म बासियाबालानो गासैबो गामिनिफ्राय लाबोदों आरो बिनि गेजेरजों जोंहा बयबो ज' ज'यै नुजाफैलायदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठी धोरोम बयबो खौसेथियैनो अनलायनायाबो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव सोमजिगोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। सिक्किमनि जे दा थासारि इसोरनाव माबायदि आर'ज खालामो सिक्किमाव जेनाखि जादों बियो जोबोद दुखुनांथाव जेनाखि फ्लाड जानानै जोंनि हादोरनि जवान बिथांमोनहाबो गोमानानै दङ माखासेखौ साफा सानै मोननो हाहांदों जोङो बेखौनो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबगोन जाहाथे सिक्किम बायदि जेनाखि थासारि जानाय बे थासारियाव आफा आनान गसाइया बोर सारस्रि हरथों आरो सिक्किमा थाबैनो बेफोर जेनाखि लुकसान जानाय खथि जानाय बिनिफ्राय बारग'नो हाथों होननानै जोङो बेखौनो आसा खालामो।